सेरफांगुरियाव ओंखारदों हा माफिया गावबुरा गौतमनि थिनानै दोनखानाय हायाव हा माफियाफोरनि नोजोर गोग्लैदों। बेखौ लानानै गावबुरा गौतमनि गोख्रों अजद हाखौ थाबैनो नामजारि खालामना होनांगौनि सरकारनिसिम गोख्रों दाबि। बाथ्रायानो जाबाय सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय रामफल बिल दखरा गावबुरा गौतमनि मुङाव गोबाव समनिफ्रायनो थिनानै दोनखानाय खावसे बिगा हा दंमोन। नाथाय बे हाखौनो सिनाय मोनै दुथां हा माफियाफ्रा दखल खालामनो नाजादों। मिथिनाय बादिब्ला थांनाय 2006-2007 मायथाइयावनो रामफल बिल दखरा गावबुरा गौतमनि मुङाव बे हाखौ रायजो राजा जयै थिनानै दोनदोंमोन। मख'नो गोनांदि गामि समाजखौ दैदेननो गावबुराफोरनि गोनांथि जानाय मावख' लुनो होननानै गोलाव समनिफ्रायनो बे हाखौ थिनानै दोनदोंमोन। नाथाय दिनै बे हायाव हा माफियानि नोजोर गोग्लैदों। बेखौनो दिनै गासै गं 126 गामि थानाय रामफल बिल दखरा गावबुरा गौतमनि गावबुराफ्रा गावसोरनि थिनानै दोननाय हाखौ फोसाबनानै बारि दुमनानै दोननायनि हाबाफारि लादों। लोगोसे हा माफियाफोरनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों आरो बिटिआर खुंथायखौ रामफल बिल दखरा गावबुरा गौतमनि हाखौ थाबैनो नामजारि खालामनानै होनो खौरांनि गेजेरजों खावलायदों। बे रामफल बिल आन्सलिकनि मोनसे जाथाय जानायाव जोंखौ हांख्रायहरनायखाय जोङो बेवहाय नुजाफैनाय जादों। दा बिसेसकै बुंनो थाङोब्ला 2006-2007 बे हाखौ गावबुरा हन्थानि मुङाव अकुपाइड खालामनाय जादोंमोन। दा बेवहाय गभर्नमेन्टनि थ्रुयै पिटिसन होनायनि उनाव जे बिसोर सार्केल अफिसनिफ्राय राय मोनदोंमोन जे बेखौ अफिस खालामनो हागोन होननानै लेन्ड एलटमेन्ट हिसाबै बिथांमोना मोननाय जादोंमोन। दा बेवहाय 2014आवनो लेन्ड एलटमेन्ट होनाय जादों आरो दा बेखौ माखासे मानसिफ्रा मिथिया हसिया जिसिबिजों हाखौ साफा खालामनानै कनस्ट्राक्सननि खालामनो लाहार फाहार खालामदोंमोन। दा बेवहाय बिसेसकै बिथांमोनहा मिथिनाय बहुद दुखु फोरमायनायजों लोगोसे आंखौ हांख्रायहरदों जाहाथे दिनैनि मिडियानि थ्रुयै जाहाथे बेखौ स्पष्ट बुंना होनो हायो। दा बिनि थाखायनो आङो दिनै बाव नुजाफैनाय नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गावबुराया जाहैदों मा बर' समाजनि जन्म जाजेननायनिफ्राय आसार खान्थि बेबहारफोरखौ जेखौनोखि जोङो साहित्य नितिजों जोङो दिनै रायजो खुंबोगासिनो दङ। बे हिसाबै गावबुरायानो गाहाय, गावबुरायानो सिगां, गावबुरानिफ्रायनो सब किछु सोमजियो। हारि माहारिखौ बेंखनग्राया जाहैदों गावबुराफ्रानो। दा बिथांमोननि बे हा एलटमेन्ट राय मोनखानायखौ जाहाथे बिथांमोनहा गाज्रि नोजोरजों बा मिथिया हसिया खामानिखौ दा मावथों। जुदि लानो बा माबा मोनसे अनुस्थान अनुदाननि थाखाय जुदि बिथांमोननो नांगौब्ला बिथांमोनजों रायज्लायथों, जाहाथे गोसोआव आघात दाहोथों। जाहाथे बिथांमोनहानो दिनै 126टा गामिनि साफा साफा गावबुरा हिसाबै बिथांमोनहा दिनै बेखिनि बे सेरफांगुरि बाजार नेपालपारा एरियायाव आधा बिगा हा लानानै बिथांमोनहा दिनै अफिस खुलिनो होननानै बेसेबांबा गोबावनिफ्राय दङमोन। नाथाय दा बेयो हाखौ एलटमेन्ट जागोन होननानै बिथांमोननो राय होनाय हिसाबै दिनै एसे अलखदाव गोलैनायाव जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ बरायहरनायाव जों फैनानै दसे नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। आं दा बेखौनो बुंनो लुबैयोदि जे जोंनि बिटिआर सरकारा जे आसनि जे दिहुनो बसुन्धरा आसनि, बे बसुन्धरा आसनिजों बिथांमोनहा जेखिनि गामियारि सिङाव जायहानोखि बिफानि हा, बिफा थैनानै बबा थैनानै थांबाय, फिसालाफ्रा जाहाथे मोनो होननानै जाय गोथां दङ बिथांमोना जाहाथे मोनो होननानै हानि सोमोन्दै जाहाथे डेथ सार्टिफिकेटखौ बरननानै हा एलटमेन्ट मोनफिननो थाखाय बिफानि प्रयटेक सम्पतिखौ मोनफिननो थाखाय जेनोखि आसनिखौ दिहुनदों, बे आसनिनि जगैयै जाहाथे नैबे गावबुरा हन्थानि हाखौबो जाहाथे बिथांमोनहा इजियै बा सहजै गुरैयै गोरलैयै जाहाथे गावबुरा हन्थानि नामाव जाहाथे बे हाखौ थाबैनो रेजिस्ट्रेसन खालामनानै जाहाथे होनो होयो। आङो बेखौनो बिटिआर सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। आरो लोगोसे जाय बिथांमोनहा दायित्थ' दङ बिथांमोनहा जाहाथे बे गावबुरा भबन लुनो हाखौ जाय थाबायदोंमोन एलटमेन्ट बिथांमोनहा जाहाथे थाबैनो सरकारनि खाथियाव थांनानै
बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै होयो आं बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा गावबुराया 2006निफ्राय जोंहा गावबुरा स्थापन खालामनाय जादोंमोन फाउन्डेसन डे हिसाबै जोंहा 18तम फाउन्डेसन डे क'क्राझार खारगाव गावबुरा भबनाव जों फालिनाय जागोन बे गावबुरा भबन फालिनायाव जोङो आलासि सुरुबै लेंहरनाय जादों जेनोखि बिटिएडि एरिया बिटिआरनि चिफ सेक्रेटारि लेन्ड रेभिनिउ हिसाबै दा नरेन चन्द्र बसुमतारी सारखौ जोङो इनभाइट खालामनाय जादों जाहाथे जों गावबुराफ्रा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बा मोनबा डिस्ट्रिक्टनि गावबुराफ्रा फैजोबनाय बाहाय पार्टिसिपेट खालामगोन आरो बावहाय जोङो मोनथिजानो लुबैदों जे बसुन्धरा आसनिया मा धरनै खालामा थाबैनो सुफुंजानो हागोन रायजोनि जोंनि मोननांगौ हा हुफोरखौ बोरै जों नामजारि खालामनो हागोन गावनि प्रपार्टिखौ जों बोरै रक्षना खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जोङो फोरमायथिनो थाखाय जोङो नरेन बसुमतारी सारखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसे जेनोखि गावबुराफोरनि एपइन्टमेन्ट होनांगौखौ बेखौ थाबैनो होनांगौ होननानै आङो दाबि खालामनायजों लोगोसे बिटिआर सरकारखौ दाबि बुंफोरनाय जाबाय नोंथांमोननि जुगै आरो जेनोखि आन्चलिकफोर दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा अदालगुरि आरो तामुलपुर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय आङो नोंथांमोननि मिडियानि जुगै दिनै जिहेथु जोंनि गावबुरा आन्चलिक गावबुरा एस'सियेसननि हा दा बेखौ बावैसो सिगां जिसिबिजों हरलाबायदों सोर हरदों जों मिन्थि मोना आननानैबाबो इतिमयधे जों थानाव इनफरमेसनबो होनानै दोनदों बेनिफ्राय जिहेथु जोङो 2006 सननिफ्रायनो बे हाखौ जों दखल खालामनानै दङ आरो माखासे बे 2014 सनाव माने लेन्ड पजिशन सार्टिफिकेट मोननाय जादों बे हिसाबै जोङो दिनै बेखौ बिदिनो सोरबा माबा खालामनो हागौ होननानै जोङो गावबुराफ्रा दिनै ज' जानानै बेखौ जोङो बेरा दुमनायनि बेब'स्था आखायाव लादों आरोखि फोसाबनाय बेब'स्था आधा बिगा 1 बिगा दंमोन जोंहा 1 बिगा दंमोन बे कमिउनिटि हलना बिभा भबननि मुङै माखासे लानानै बेखौ जों आपत्ति खालामाखिसै हगारबाय ओमफ्राय दा जोंनाव आधा बिगा दं आरोखि बर्थमान जोंनि दखला नोंथांमोना सोरबाफोर दखल खालामनो नागिरदों होननानै सन्देह खालामदों थारमाने सन्देहआ माने औ बेखौनो जोङो बेखौ इतिमयधे थानावबो जों इनफरमेसन होनानै दोनबाय जिहेथु हाया जों दखल खालामनायसो जाहाथे भबिसत जाहाथे दावराव दावसि जायोब्ला नोंथांमोना जाहाथे जोंखौ एसे माबा लायो आरोखि बेब'स्था लायो नोंथांमोननि गावबुरा एस'सियेसना बे हाखौ लानानै उनाव माबाफोर फसंनायनि थांखि दं नामा औ न' लुना जोंहाथ' जोंहा अफिस नांगौ आरो कमिउनिटि हल बिदिनो अफिस नांगौ हिसाबै हायाथ' दरखारखा बेनो आरोखि नोंथांमोननि रामफलबिल गावबुरा एस'सियेसननि सिङाव दरबेसे गामिया दङ गासै जायफोर माने दखल खालामनो नाजादों बिथांमोना बेखौ खावलायनाय माने जाहाथे जोङो सर्ब जाथि ज' जानानै जों मोनसे गावबुरा एस'सियेसन बे मोनसे बृहत मोनसे समाजनि जों खामानि मावनाय गावबुराफोरनाव दायित्व दं गतिके जाहाथे रावबो जाहाथे बे गावबुरानि हाखौ रावबो माने सेनानै लानो दासानथों बेखौ जों कामना खालामो आरोखि गावबुरा एस'सियेसन जानानै आन्चलिक रामफलबिल गावबुरा आन्चलिक गावबुरा एस'सियेसन होननानै जायखौ बुङो जों मिथिगौ जे गावबुराफ्रानो जोङो बेखौ जोङो दिनैनि बिथोराव सिद्धान्त लागोन माने बे जाहाथे जाब्रा जुथा बेयाव गारा बेनिफ्राय बेयाव माने साइनबर्ड होनानै दोनसै नटिस जोंहाबो गावबुरा एस'सियेसननि नामै आन्चलिक रामफलबिल आन्चलिक गावबुरा एस'सियेसननि नामै जोंनो हा नांगौ हिसाबै जों सरकारनि खाथियावबो बुंबोखादोंमोन आरो जोंहा एथ' बुरजा गामि बे गामिनि गावबुराफ्रा
जेरैबाबो जोंहा अफिस नांगौ ओरै होननानै आरो जों बेवहाय खावलायबावदों जे बे 2006-07निफ्रायनो जों बेखौ दखल खालामदों जों जाहाथे गभर्नमेन्टआबो जों गभर्नमेन्टनि सायावबो जोङो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे गभर्नमेन्टआबो जोंनो नैबेखौ गावबुरा एसोसिएसननि नामै नामजारि खालामो बेखौनो अनुरद खालामनानै जों माबा खालामबोनाय जादों नैबे हाखौ दखल खालामबोनाय जादों गतिके जों बेखौ जोंनि नामै जों जेरैबो रावनोबो हगारा बे हाखौ आरो जोंनो जेरैबाबो इयुनाव जों जेरै हायो बेखौ मोनसे भबन कमिउनिटि हल लुनो थाखाय जों माबागासिनो नाजागासिनो दं। नोंथांमोननि नामाव बे हानि माबाफोर फोरमान दं नामा? दङ जोंहा लेन्ड पजिसन दङ जोंहा लेन्ड सार्केल अफिसनिफ्राय दासिम जे सिगां समाव जे जिएसपिजों नोंथांमोननि हाखौ दखल खालामनो नाजादोंमोन दासिम हमनो मोननाय जायाखै बिनि सायाव मा आयेन राहा लागोन? जों बिसोरनि सायाव जेबो लाथावथावखौ जों नुवाखै खिन्थु बिसोरबो जाहाथे जोंनि दखलाव थानायखौ बिसोर जाहाथे अकुपाइड खालामनो थाखाय जत्न दा खालामथों जों बेखौ रिकुवेस्ट खालामो मिथिया हिसाबै दा जोंनि दखल खालामनाय जायगाखौ बिसोर डिसिपिजों साफा खालामदों हिसाबै जों बेखौ अनुरद खालामदों जाहाथे बिथांमोनहा जेरैबाबो जोंनि दखलनि माबाखौ अकुपाइड खालामनो जत्न दा खालामथों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।